गोसो होनानै नाला बस खामानिगोन बोरै गाथियो खुलुमबाय लोगोफोर दिनै जों नैबेयाव इटा गाथिगोन आरो बे इटा गाथिनायजों लोगोसे जायफोरा बोसोरनै बोसोरथामहालागै जगालियावनो खामानि मावनानै दं मिस्ट्रि खामानिखौ मावनो मोनाखै जेनेबा मिस्ट्रिनि गासै हिसाब किताबफोरखौ रोंजोब्बाय नाथाय गाथिनो मोनाखै बेफोरबादि मानसिनि थाखाय बे भिडिअआ गोनांथि माने 1 घन्टायावनो जायफोरा बोसोरनै बोसोरथाम जगालियाव मावना दङ बिसोरखौ जोङो 1 घन्टानि गेजेरावनो गाथिनो रोंनायनि आयदा होगोन जोंनि लोगो मिस्ट्रिफोरा मावगासिनो दं नैबेयाव नोंथांमोना नुगोन गोबां मिस्ट्रियानो माने अलम थुवालासिनो गाथिनो हाया नाथाय बेयो अलमबो थुवालासिनो फिनिशिं मोजाङै गाथिनो हायो आरो जोंबोथ' अलम थुखाया दा नायनो हागोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन मामाया मस्ला गलायगासिनो दं सान्दुङाबो फुंनिफ्रायनो होखावबोखाबाय आया मामाया राग जाबाय नामा मस्लाखौलाय मा एसे स्पिड दांग्लिदो बाबा मा डेन्जार मानसिलै बिलाय इटाखौबो खाथियाव लाखाबाय पाइप खाथियाव जइन मारिनो मोननै दं जों नैबे बिल्डिंजोंनो नांजाबनानै गाथिगोन नै नायरनफुंना बिल्डिं फिसा दङ इयाव मोननै रुम गाथिगोन मोनसेखौ किटचेन बानायगोन मोनसेखौ डाइनिं हल बानायगोन मस्लायाबो रेडि जाबाय जोंनिया गोसो होनानै नाला बस खामानिगोन बोरै गाथियो थसे गथा जाबा थसे गथानि सायाव खान्दा होनांगौ खान्दानि सायाव गथा गथानि सायाव खान्दा दायो खान्दा जाना दं नालाय थसे गथा होनांसिगोन जराखौ दानलांबाय थानो हागोन गोसो होनानै बस खामानि होगोन स्टार्टिंनि थाखाय थसे गथा नांगौ नालाय बे थसे गथा होनोसै थसे गथा होबाय ओमफ्राय जों अलम नायालासिनोबो गाथिनो हागौ दा खिन्थु नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं अलमखौ खिन्थिबाय अलमनि गना अलमखौ इटायाव थुबाय दिनै थालिर बिफां बायदिया इयाव नांहां नांहां जानांगोन नांहां नांहां इटायाव नांहां नांहां जानांगोन होमबासो सिदा खारलांगोन इयो अलमा थाबाय दिरुं सोंबाय मस्लाखौ बना लानोसै थब्रै थरबासो इटा बजानायनि गोलाव बना लाखाबाय मस्लाखौ ओमफ्राय इटाखौ दिरुंनि जिंजों जिं दिरुंनि गोजौबो जानो नाङा दिरुंखौ फोनांथारनोबो नाङा नांहां नांहां होलांबाय थाबाय होमबानो हारसिंनो सिदा जालांबाय थागोन मस्लाखौबो बारा रोजा होनो नाङा 12 mm नांगौ मथथे आसिसे गिदिर होनांगौ आरो मस्ला नांगौमोन नामा बेखौ लाबाय जइन मारिनो थाखाय मस्लाखौ बारा गोरानद्रायबो खालामना गिसिद्रायबो खालामना गिसिद्रायबाबो इयाव थाया गोलैलाङो गोरानद्रायबाबो हाबा बिनि थाखाय मिडियामनि खालामना लानांगोन गोरानद्रायबो नङा गिसिद्रायबो नङा आरो मस्ला खायना लाबानो गरङा जेसेबां गिदिर आन्दाज खालामनानै गोबा गुवार हायना लानानै खनसेनो ओरै गारना होखा बियो 80% हाबखाबाय खननै खनथामसो दांग्लिना हो ओरै बिलिरना हो इटा बरसाइड बिलिर जाबाय बिदिनो गोसो होनानै लां बस खामानिगोन उनाव 2 सेकेन्डआवनो मोनसे जइन नाय गथा नङा इयो 2 सेकेन्डआव मोनसे जइन बेखौ हार्ड खामानि नङा जइन मारिनो मस्लाया जोबथबाय बेक साइडनि खब्ला खब्लिखौ लिरखानि आङो सोरबाफोर बिगोमाफोरा न' लुदोंब्ला मिस्ट्रिफोरखौ बेक साइडनि खब्ला खब्लिखौ लिरनो हो बेक साइडनि खब्ला खब्लिखौ लिराबा वाला लोरबां जायो माबोरै जायो मिथिगौना हमना ला गांसे गुवार तक्ता गांसे एम्फौ जानाय खब्ला खब्लि गोनां गांसे एम्फौ जानाय खब्ला खब्लि गैयि दानिया बबे मोनसेया गोरासिन नोंथांमोना बुजिबाय जानांगौ खब्ला खब्लि थानाया गोरासिन ना खब्ला खब्लि गैयिया गोरासिन जुदि नोंथांनो गोग्गो गोरा न' नांगौब्ला बेक साइडनि खब्ला खब्लिखौ मिस्ट्रिफोरखौ लिरनो हो भिडिअखौ नायनानै बोरायनोखौ कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नैबे बेलखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि भिडिअआ नोंथांनिसिम सहैग्रोयो गोजोन्थों।